गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बाहागो लाहैनाय पिंकी बसुमतारीनि गोदान आपडेट लानानै फैदों। मिस इउनिभार्स इन्डिया 2026 नि ग्रान्ड फिनालेआ जाखांबाय। दा बेवहाय मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव सोर देरहाखो आरो पिंकी बसुमतारीया बबे मोनसे बाहागोआव देरहानो हाखो बेनि सायाव गुवारै सावरायगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। जोंनि बर' हारिनि गेजेराव पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बाहागो लाहैनानै आसाम आरो बड'लेण्डखौ रिप्रेजेन्ट खालामहैनो हानाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव पिंकी बसुमतारीखौ लानानै गोबां कन्ट्रभार्सि जानायखौसो नुनो मोन्दों। पिंकी बसुमतारीनो भट हरनाय हरैखौ लानानै गोबां बाथ्रा बुंनायखौबो नुनो मोन्दों। जोंनि बर' हारिनि गेजेराव बयनिबो मोनसे कमन साननाया बेनोदि जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा गोजौ थाखोआव सहैनो हाखांबाथाय हारिखौ नासयो, हारिखौ उन्दै थाखोनि साननानै लायो आरो गुबुन हारिनि सेंग्राजों हाबा जायो। बे मोनसे सेन्टिमेन्टआ जोंनि गोबां बर' सुबुंफोरनाव दङ। दा बुंनो थाङोब्ला जोंनि बर' रायजो राजाफोरनि साननायाबो गोरोन्थि गैया बायदिखौ नुहुरो। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला बै समाव जोंनि बर' हारिनि गेजेरनिफ्राय प्रनिता सोरगियारिया DID सिजन 5 आव बाहागो लाहैदोंमोन, अब्ला प्रनिता सोरगियारिया देरहासार जानो थाखाय रायजो राजाफोरनि गोबां भटनि गोनांथि जादोंमोन। अब्ला जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा गोख्रों नाजाथाबनानै सान हर नांथाबनानै प्रनिता सोरगियारिनो भट हरदोंमोन। बै समाव भटिं प्रसेसआ मबाइल नाम्बारजों SMS हरनायमोन जानांगौ, आं एसेबां गोसोआव गैला। बै समाव बबेबा दखान गला, लामा, बिफां सायायाव थानानै लामाजों थांनाय साफ्रोमबो मानसिफोरनि मबाइल फनखौ लानानै प्रनिता सोरगियारिनो भट हरदोंमोन। स्क्रिनाव नुनाय फट'आ प्रनिता सोरगियारिनो भट हरनायनिनो मोनसे नुथाय। जोंनि बर' हारिनि गोख्रों नाजाथाबनायनि गेजेरजोंनो प्रनिता सोरगियारिया गोबां भट मोननानै DID सिजन 5 आव देरहासार जानो हादोंमोन। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। नाथाय प्रनिता सोरगियारिनि नैबे मोनसे फेसबुक पस्टखौ नुनानै गोसोआव जोबोद दुखु मोनखांदों। बेवहाय प्रनिता सोरगियारिया लिरदों, आंनि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो DID सिजन 5 आव देरहानो हादों। आंनि फेमिलि सापर्टनि थाखायसो बे प्लेटफर्माव सफैनो हादों। मा बर' हारिनि जै बेनि मिनिंआ मा? बेबादि सोंथिखौ प्रनिता सोरगियारिया खालामदों। बेयो थारैनो साननो गोनां बाथ्रा। जोंनि रायजो राजाफोरनि हेफाजाब एबा मदद हरनायखौ जेबो भेलु गैयै बायदि बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों, एबा जोंनि बर' हारिखौ साबायखर बावनायबो नुवासै। जों बयबो मिथिगौ गावबा गावनि रोंगौथि आरो गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो बैबायदि गोजौ थाखोनि प्लेटफर्माव सौहैनो हायो। नाथाय बेवहाय हारिनिबो बिहोमा थायो। दा बेखौ नेवसिगारोब्ला जोबोद गोरोन्थि जागोन। दा बैखौ नोजोर बोनानै जोंनि बर' रायजो राजाफोरा, सोरबा बर' सिख्लाफोरा बबेबा मोनसे गिदिर प्लेटफर्माव बाहागो लाहैनानै रायजो राजानि मदद नांगौ जायोब्ला जोंनि रायजो राजाफोरा सापर्ट खालामनो नागिरला। मख'नो गोनांदि दीप्ति बसुमतारीयाबो चाइना हादराव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 आव बाहागो लाहैदोंमोन, जेराव खम भट मोननायनि जाउनाव देरहानो हायासै। थिग बिब्दिनो पिंकी बसुमतारीनि बेलायावबो बिब्दिनो जादों। अदेबानि पिंकी बसुमतारीनो भट हरनाया फाइनालाव देरहानायनि थाखाय नङामोन। बेयो मिस पपुलारनि बादायलायनायमोन, जेराव मिस इउनिभार्स इन्डियानि इनस्टाग्राम हेन्डेलाव थांनानै पार्टिसिपेन्टनि फट'खौ लाइक खालामोब्ला 1 पइन्ट, कमेन्ट खालामोब्लाबो 1 पइन्ट आरो शेयार खालामोबा 2 पइन्टस मोननो हायोमोन। बेवहाय पिंकी बसुमतारीया थोजासे भट मोननो हायाखैमोन। अदेबानि जोंनि बर' हारिनि गेजेरावनो भट हरनायखौ लानानै गोबां कन्ट्रभार्सि जादोंमोन। दा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होनि, मिस इउनिभार्स इन्डिया 2026 नि ग्रान्ड फिनालेआव केरालानि काजिया लिज मेज'आ देरहासार जानो हाबाय। बेनि ग्रान्ड फिनालेआ थांनाय 23 आगस्तआव खुंजादोंमोन। बेजों लोगोसेनो पिंकी बसुमतारीया आसामनि गिबि साबसिन नेशनेल कस्ट्युम एबा बेस्ट इन नेशनेल कस्ट्युम बिमुंखौ देरहानो हादों। आंनिफ्राय बिथांनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। पिंकी बसुमतारीनि बे बिमुंखौ देरहानो हानाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। दा जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम बेखौनो बुंहरनो सानदोंदि जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोजौ थाखोनि प्लेटफर्मफोराव
खाबुफोराव बाहागो लाहैयोब्ला जों साफ्रोमबो हेफाजाब होनांगौ। सोरबा सासेया गोजौ थाखोआव थांनो नागिरब्ला बेखौ गाहायाव बोख्लायनो नागिरनायखौसो जोंनि हारिनि गेजेराव नुनो मोनगासिनो। बेबादि खालामोब्ला हारिया जौगानो हानाय नङा। बेनिखायनो जों साफ्रोमबो गावजों गाव हेफाजाब एबा मदद होलायनांगोन, अब्लासो हारिया मुलुग थाखोआव सिनायजागोन। आं बेखौनो बुंनो सानो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।